톡프라우 누군다. 와우. हौवाफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय सोर गामिनि हौवाफोरनि बोलोआ बांसिन एबार सुनायनाय जासिगोन आरोखि सोरनि बोलोआ बांसिन जागोन बेखौथ' मिथिया थेवब्लाबो आङो दायो दिन्थिलांबाय थानोसै नै बिथांमोना जाहैबाय नोंसिना मा होनो नारेंगुरि नामा नोंसिना नारेंगुरि ना वाव होथारसै मा फंबाय देरहानो देरहाबायदि सोरजों नोलोबारिजों बोरायनायसै ना दे आङो जे थांसै एबार दिन्थिलांसै ओरैजायबो बिथांमोननिया मा गामिथाय थांनि र' आङो ओरैजाय थांनि ओइ फंबाय बोनायसै देग्लायसो फास माबायदि मोनदों गोसोखौ देरहागोन ना देरहाबायदि वार्निंलै वार्निं आंथ' रायलायनो मोनला दायो नै जायखिया सोर गामिनि हौवाफोरनि बोलोआ बांसिन बेखौसो आं लास्टआव दिन्थिनोसै नोंथांमोना जोबजासे नायदो बिथांमोननिया गोरासिन ना नारेंगुरिनिया गोरासिन नायदो ओरैबायदि नै टकफोराव नुदों दा वाव नारेंगुरिनिया जाहैबाय हौवाफोराबो बोलो गोरा हिनजावफोराबो बोलो गोरा नारेंगुरिनि सोदोबानो एसे आलदा नामाब्रा ना फंबाय माथो हिनजावफोरजोंबो हाया हौवाफोरजोंबो हायालाय नायनाय ना वाव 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 फार्स्ट राउन्डआव नारेंगुरिया जेनहाबाय एबार देरहाबाय नायदो एबार आरोबाव नारेंगुरिजों हामारा ना माना हामारासै ना नारेंगुरिजों हामारासै ना फंबाय हामारासै ना फंबाय गैया ना हाजिया मा जाखो माखौ रागा जोंलायखो नोंसोरलाय मा जालायखो माखौ रागा जोंखोब्रा माने मा जाहैबाय दानि जिथुनाखि खेल हौवाफोरनि खेलमोन बियो बे जाहैबाय नारेंगुरिनि हौवाफोर ओमफ्राय आरो जोंहा ओरैजाय जाहैबाय ओरैजाय सानजा नोलोबारिनि बिथांमोनहा माने हादिया माने हौवाफोराबो बोलो गोरा आरो हिनजावफोराबो ओरैबायदि बोलो गोरा माने जाबायनो वा नायनि एबार आं बोनायनायनि माने फार्स्ट टाइम आङो एबार देग्लाय बोसोराव 2025नि नैबे बैसागु बिदायावहाय फार्स्ट टाइम आङो दिरुं बोनायगोन नायनायनि मालायखौसो बिराद दिन्थियो आं खिन्थु गावबो हागोन हाया मिथिया आङो नैजिनि सायाव बारा नलेज गैया गोसोआथ' बोनायनि बेसेबां आसा खालामदों आसायाथ' आसा बिसोरो बबेनि सानदोलबारिनि हानांगौथ' ना हानांगौ नोंसोरो मेना दे जय श्री राम
आंबो गेलेबाय वाव मेंदा माने मेंदों मेङो मालायनि गेलेनाय आरो गावनि गेलेनाय बिराद डिफारेन्स थायो माने नुगोना नै जों माने खामानि मावग्रानि जुदि आखाया थुयोब्ला बै हिनजाव माहारिफ्रा बेफोरबायदि खस्थ' खालामिया आखायाथ' निस्सय थुखागोन वा थेवब्लाबो देरहाबाय फार्स्ट राउन्डआव एबार नायनोसै वाव आं एबार दायो नोंथांमोननो हौवाफोरनि फाइनाल गेलेलायनाय आरोना बे जाहैबाय माने नारेंगुरि आरो सुग्रुमपारा गामियावहाय फाइनाल खेला सेंग्राफोरनिया सेंग्रा नङा आरो हौवाफोरनि सोर गामिनि हौवाफोरनि बोलोआ बांसिन फाइनालाव आं एबार एसे खिन्थिनोसै मा जाहैबाय आंबो माने गेलेबाय नालाय मेंबाय नै गोलोमजोब्बाय आंखौहाय थेवब्लाबो एबार आं माने दिन्थिलांसै आरो नै बिथांमोना जोंखौ फेजेनबाय दा बिथांमोना माने फाइनालाव थांबाय आं ओरैबायदि मेंबाय थेवब्लाबो माने आदाबो जायोबा जेनगोन ना देरहागोन बायदि देरहागोन ना जेननायाव गैयाना एबार खोन्थानोसै आङो ओरैजाय एबार सुग्रुमपाराखौ एसे खिन्थिनो र' आङो माबायदि नङा होमबा नै बिथांमोना सुग्रुमपारा गामिनिया वाव बेस्ट अफ लाक दै नै बे जाहैबाय फाइनाल खेल सोर देरहायो नायनोसै नङा होमबा सोर मोनगोन औ रेडि जासिमानै दायो हमारा हमारी से हमारा फाइनाल खेला एबार नारेंगुरिया नै बेयावनो फार्स्ट आरो एबार खेबसे दंबायो जेनबाय ना एबारलाय मा सानो एबार सेस्था खालामसै ना नारेंगुरिनि हिनजावफोरजों एसे रायलायनो र' आङो ओइ नारेंगुरिनि हिनजावफोर नोंसिना हौवाफ्रा देरहाया हा देरहानांगौमोन ओमफ्राय देरहाया दायो देरहायाबा लबारजों गाव नागिरदों लबार लाबोखादोंना लबार लाबोखादों लाबोदों देरहामारगोन ना बेसेबां माथो लासैसो होनदों देरहायो नोंसिनबालाय देरहागोन ना बरिया नायनोसै एबार सोर देरहायो नारेंगुरिनि हौवाफोरनि बोलोआ रासिन ना ओरैजाय मा होनोमोनलाय सुग्रुमपारा गामिनि हौवाफोरनि बोलोआ रासिन एबार दिन्थिनोसै आङो जासमिना नै रेडि ना रेडि ओरैजाय नै बिथांमोनाबो जासमिनफोराबो मोजां मुखुब नोंसोर एबार जेनबाथाय लासिंसिं जाबायलै मा जायो र' एबार फाइनाल नायलांदो वाव नैसिना आगारबाय बराबर वाव बराबर ना फंबाय वाव मासुरिखौ नायबाथ' गोगोम लानांगोन ना गारनायाव गैया फंबाय गारनाङा देरहाया नोंसोर गामिना देरहागोन लाजियोसो नै खारलांबायसो सोर देरहागोनलै
सोर देरहागोन उन्दैफोर नों मिथिया सोर देरहागोन हा नारेंगुरिया नारेंगुरिखौ सापर्टार आच्छा खाथिखाय नारेंगुरिखौ सापर्ट खालामदों नोंसिनाव सोर देरहागोन सुरुफारा नारेंगुरि हा सुगुनबारा सोर देरहागोन नोंसिना सोर सुगुनबारा खाथिखाय गामि खाथिखाय सापर्ट खालामदों एबार नायसै सोर देरहायो नै खेला स्टार्ट जाबाय नै नुदों दा सुरुफारा देरहाबायलाय गोलैगोलायबाय देरहामारबाय ना फंबाय देरहाबाय जेनथेन एसे बोलो नांबायलै बोलो नांदों ना एकदम खस्थ' खालामदों आच्छा एसे रायलायनो र' आङो एसे रायलायनि ओइ आदै बेसे बोलो नांखो बेसे बोलो नांनाय मोजाङै नांबाय मोजाङैनो माबोरै फार्स्टआव जेननायाव माने देरहागोनखौथ' सानाखैमोन खोमा फार्स्टआव जेननायाव मोनदोंमोन आरो जेननायाव वाव आङो खिन्थिबाय दायो बे जाहैबाय जोंहा हौवाफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय लास्ट मार आरोना फाइनालाव नारेंगुरिजों सुरुंफाराजों माने टक्कर जादोंमोन फार्स्टआवहाय माने नारेंगुरिया देरहागोरबाय बिनि उनाव आरो खेबसेबाव नेक्स्टआव सुरुंफारा देरहाबाय आरो नेक्स्ट फाइनालाव लास्ट माने खेबथाम जायो नालाय खेबथाम बेल आरो खेबसेयाव लास्टआव सुरुंफारा देरहानानै दायो उइनार जाबाय बे बोसोराव जाहैबाय जोंहा नोलोबारि हालामाव सुरुंफारा गामिनि हौवाफोरनि बोलोजों रावबो माने जुजिनो हायासै माने फार्स्ट प्राइजखौ मोनबाय दायो सुरुंफारा गामिनि बोरायफोरा हौवाफोरा माने बे एरियायाव ना जोंहा ओइ आं एसे सारजों रायलाय र' सारजों रायलायनि सार बे दिरुं बोरायनि खेलखौ नुनानै माबायदि मोनखो सारा बिराद इन्टारेस्टिं जादों ना बिराद मोजां जादों औ ओमफ्राय दा जोंहा नैबे फैगौ मे मासाव जोंहा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोंहा बे उगुरियाव जानो थांगासिनो दङ बेयाव सारा माबायदि बाहागोखौ लाजानायखौ लुबैदों रायजोफोरखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर'फोरनि गेजेराव देरसिन फोरबोआनो जाबाय बैसागु दा बयनिबो देरसिन बैसागो फोरबो हिसाबै जों बैसागो फोरबोखौ गासिबो रायजोफोरानो रंजा बाजायै फालिनांगौ खारन बिनि उनाव आरो जोङो रंजानो मोननाय जोंहा सम गैला जों बिनि उनावनो जोङो दुब्लियाव बा सोरबा साख्रियालबाबो जायखि जायाब्लाबो जाय जि खामानि दङ बिथांमोना गाव गावनि खामानियाव ओंखारलांजोबसिगोन गतिके बेनो जोंनि जोबथा रंजाथाइ फोरबो दा बेनिखायनो गासैबो रायजोफोरा जाहाथे बाहाय रंजा बाजायै बाहागो लाफैयो आं बेखौनो जोंनि रायजोफोरनिसिम खावलायहरो आरो ठीक আছে गोजोननाय थाबाय सारनिसिम सारा मोनसे बिराद मोजां मेसेज होबाय बे जाबाय जोंहा बर'फोरनि मोनसे रंजानाय फोरबो बेनो जाहैबाय जोंहा बैसागु बिदाय फोरबोआनो जाहैबायनो जोंनि लास्ट माने जोबथा बिदाय फोरबो बिनि उनावहाय माने गाव खामानियाव जों मुखुब जानांसिगोन बेनिखायनो बयखौबो माने फैगौ जोंहा उगुरियाव जानो गोनां बेयावबो आं बयखौबो आंनि जेनेबा चेनेलनि थ्रुयैबो आं बयखौबो खावलायगोन जाहाथे बयबो नैबे दिनैनि हाबाफारियाव गासैबो माने बाहागो लानानै रंजा बाजायै माने दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होबाय फैगौ बै जोंहा मेनि जोंहा उगुरियाव जिथुनाखि जानो गोनां बेयावबो लैहोर थांलायनानै फैयो जों गासैबो माने जाफुंसार होफैयो आं बेखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोयै एडभान्सै खावलायखाबाय ओमफ्राय आं दहायनो बुंखाबाय दिनै नैबेयाव जा हौवाफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय बेखौहाय देग्लाय बोसोराव सुरुंफारा गामिजों रावबो हायासै बिथांमोनानो फार्स्ट प्राइजखौ मोनसिगोन आरोना आं बेखौनो नोंथांमोना दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय अके आं दिनैनि बे हौवाफोरनि दिरुं बोलायनाय बादायनायखौ आं बेखौनो दोनथ'बाय नोंथांमोननि सिगाङाव आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय